मोना दिनैनि बैसागु फोरबो फालिथायाव नुजाथिफैनो हानाय आंनि आंगोनि सोमोन्दोआव आंनि आबौ आबै आदै मादै आंनि फंबाय बिनानाव बिदा बिब' गासैनिसिमबो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोननि जिउआव नैबे गोदान बोसोराव साबसिननिफ्राय हामसिन जेन नोंथांमोना नैबे बोसोरखौ आगान सुरलांनो हायो बेखौनो आङो आनान गसाइनिसिम आरज गाबहरनाय थाबाय। आरो आङो गाव मुखुवाब्ला जोबोद जारला जागोन, मानो होनब्लाथाय दिनै नोंथांमोनखौ एसेबां गोबां क्राउड बेखौ आङो दिनैनि बे हाबाफारियाव फैनो थाखाय खाफाल मोनदों होनब्ला मोनसेल' रिजननि थाखाय, बेनो जाहैबाय बलामगुरि राइजिं इउनाइटेड क्लाब एन्ड लाइब्रेरिनि थाखाय। बलामगुरि राइजिं इउनाइटेड क्लाब एन्ड लाइब्रेरिनि थाखाय मोनसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ। मानोना बिथांमोननि लेंहरनाय लेखा आं दिनै नोंथांमोननि बे समायना रमायना हाबाफारियाव बाहागो लानो खाबुखौ मोनदों। बेनि थाखायनो फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय। दा नोंथांमोना दिनै अखाखौ गिनानै थांगोन नामा? रावबो थांनो मोना, मानो होनब्ला जोंना बैसागु बोथोरा बोसोराव खननै खनथाम फैया। जोंनि बैसागु बोथोरा बोसोराव खेबसेल' फैयो। बेनि थाखायनो दा जेरै नोंथांमोना ज'ज'यै खबाम मोनसे समायना नुथाय जेरावबो आं जेसेबां गोजानाव नायहरा मानो सासेबो लांदां जायगा नुवाखै। बेनि थाखायनो आं आसा खालामो जों अखाखौ दिनै नेवसिनानै दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंसार जानायाव नोंथांमोननिफ्राय गासैनिफ्रायबो मदद मोनगोन एबा हेफाजाब मोनगोनखौ आङो आंनिफ्राय गुरैयै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों।